गुड मर्निं लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअआव आं दा दंफैयो दुब्लि बारियाव दिनै एसे माइ गायसोमनो होननानै जा आखायाव लाबाय बारा नङा आरो माहायल' गायसोमगोनल' एसे गायसोमगोन बेनि उनाव नायदो बेनो दुब्लिया दा बिथिं गालनिखौ एसे बै अला गाहायखोदों बिखिदों गायसोमगोन आरो बिथिंजायखौ गाबोन खनसे लागैनो गायजोबनाय जासिगोन आरो ना गायजोबगौमोन नाथाय दिनै मानसि मोनाखिसै ओंखायनो गाबोन गायनाय जासिगोन आरो मानसि मोननायबाथ' खनसेयावनो गायजोबनो हानाय जासिगौमोन ओंखायनो दिनै न'नि खोन्था आरो गुबुननि सानैसो बायनानै बिदिंखौ गायसोमसिगोन आरो ना बोथोरा बिराद डेन्जार अखा फैहां फैहां आरो ना अखाथ' दैलि फैगासिनो हनै हाजोथिंथ' बोरै जागासिनो नै कन्टिनिउ अखा हाजोथिं अखायानो अखा आरो ओरै बैथिंबो ओंखाम जादों बिस्राबो आयंमोनहा बैथिं एसे खोथियाबो रोगानांगोनसो नै बेयावसो जमा दंजोबो दा बेथिं लाबोस्लायनांसिगोन आरो खोथियाखौ बिदिबा लोगोफोर नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय माइ गायनायफोरखौ नुलांगोन जोंनिथिं बोरै गायो माइखौ एसे खामानियाव नांसै खोथिया रोगानांगोन दा बिदिबा नायलांबाय थादो ना लोगोफोर नै खोथियाखौथ' लाबोबाय दा बेखौ रानना होनांसिगोन गायग्राफोराबो फैबाय नै खोथियाखौ रानना होनोसै आरो ना रानस्राना होनोसै गायग्राफोरा गायलांबाय थाथोंसै बिदिबा नायलांबाय थादो ओमफ्राय खोथियाखौ रानस्राना होनोसै आरो ना बैथिं दै गोनजा बेखौ गायथ'नो जाला नै बिथिं गायग्रोसै खोथियाखौ रानस्राना होनोसै दे गायलांदो खोथियाथ' रानस्राबाय दा ओइथिंबो रानस्राजोबनोसै खोथियाखौ रानस्राजोबना होबाय आङो खोथिया रानस्राजोबबाय बेयाव दा मोनसे खामानिया दंबावो बेयावनो फाटाफाटि मावनांगोन बेखौ जानाय नङा नङाबाना नै बे दै थांनो थाखाय जावग्लायनाय बेखौ फटाफटि खोना होनांगोन खदालजों खोनांसिगोन दायो दे जागायजेनबाय दिनैनिफ्राय माइ गायनाया जोंहा गायलांबाय थानोसै आरो ना बिदिनो एसे एसे ट्रेक्टरबो होनो हायाना मोसौजोंसो एवनाङो हनै मा खालामनो उपाय गैयाना लोगोफोर मोसौजोंबाबो एवना मावना जानांगोन उपाय गैया उपाय नट बिदिबा नायलांबाय था दा फैबावगोन गायग्राफोरा बे न'नि गोजा फैग्रोदों आलि खोलांसै थिंथ' गायबोगासिनो थिं आलिफोरखौ खोबोबायानो ओरै दा बेलायनो बेयावबो आरो बिथिं खोलांबाय थानोसै दा बिदिबा नायलांबाय था दा गुबुननि गायग्राफ्रा फैथ'वाखै आरो ना सम जायाखै 6टानिफ्रायनो गायबाय आरो न'निफ्रा 6टा बाजा गायग्राफ्रा 7टा बा 8टासोआव फैगोन न नै एलबाना माइ गायखोमादों एलबानाबो माइ गायदों हनै दे गायदो दादि बिमा दै सानै बिसोरजों गायफादों आरो बियो गथ'फोर मानसि ना जेबो खामानिफोरखौ बाया मावनो गाहाम मोनो आरो बिसोरो बे उन्दै समाव दा जोंनि गोसोफ्राबो उन्दैफोरनि बायदि जानोबा इन्टारेस्ट जागौमोन ना मावनाय दांनाय गासैयावबो गथ'फोर बायदि नांलायनाय गैया खमलायनाय गैया गेलेनाय मिनिनायल'
बिराद इन्टारेस्ट जागौमोन आरो गथ'फोरबादि जोंनि गोसोआबो थाबाय थानायबा दा मा खालामनो न' बिदिनोसै बिदिबा नायलांबाय थाबादो नुगोन नोंथांमोना आरोबाव नै गायगासिनो एलबानाबो नै थिंहाय एवगासिनो अखाया हालिसेल' हालाबो जोंना दा गाबोन बुरजा गायबाला गुबुननि सावरिसो लाबोगोन आरोना बिथिं आयंमोन लाबोगोन सावरिसो गायो आरोना हालखौ जोंनिया अखाया होलायबाय नै अखा नै माइ गायग्राफोरा गायनो हाबोबायानोमोन दा अखा फैना होलायबाय नै अखा फैना होलायबाय गायग्राफोरा ससे हाबोबाय ओइ गायग्राफोरा गायखांसिगोनानो आरो बारा गैला ओरै गायलांबाय नै ओइ दब्लायसे दब्लायनै दब्लायब्रै दंख' आरोना दब्लायब्रैल'सै हाजोथिंबो एसे साफा जाबोबाय नै बोथोरा बिथिं जोब्बायानो होनदो आरो अखा बिराद फैबाय आरोना दिनै बा ज्राव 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 बिराद फैबायलै अखाया दा दंबावो एसे दाबो अखायालाय दैफ्राबो लोलो लाला नै बै हलारियावथ' गायनो हायासै बैखौ गायनाय जायासै दोननांबाय बिदिनो दै बारा फैनायखाय हाजोथिं अखा फैबानोखि दैया अभार जाबोयो आरोना गायखांसिगोन बारा गैला ओइ माइ गायनायनि मोनजासिगोन जानोसै नामा जादो ओइ मामा नारें फिथाइया लाबो ओइ जाया नोङो एलबान नारें फिथाइया मैनाथ' लाजिना होबथाबाय थादों नै मोखांखौनो जानोसै जोंहाथ' ना एलबान जानोसै नामा आंबो माइ गायनायनि जानोसै माथो खालामनो ना दुब्लियावबो जाजाया दुब्लि बारियाव अखागोन जाना ओंखायनो न'आवनो जाफैबाय आरो फानलुखौ लानांगोनलै फानलुखौसो गोथाव मोनजायो लाखांबाय मैनाया मालाबा नुजाहैसिगोन सामब्रामखौबा जालादां सामब्रामखौबा नांथ'लालै नै जागासिनो मैनायाबो बिथिंबो जागासिनो नै जागासिनो एलबानाबो फानलु लायासै औ लाबायनो फानलु लानानैलाय मा जानो जानो हाया एरा हनै जादो राखेबखौला जागोन र' हरबायानो गैला माथो गाज्रि हानाया गोजा आंनि फालिबाय साथि फालियाखै काजि नारें काजि जानाया बुंखागोन आरो गोथावमोन ना सा लाबाय सा सायाबो नै लाल साह नामिना गोदै लाल साहसो पियर साह मिक्स नङा गाइखेरबा मिक्स जासिगोन बेयो पियर साह आरो भुटाननि लाल साह भुटाननि आरो गोजा ओइ लाबाव मैना नांगौबा एलबान नांगौबा मटरा फानलु आलुलायबाय फानलु लानानै जानाया लोगोफोरजों जाखांबाय लोंखांबाय दा गय जानो होननानै लांफैदों आं बारियाव इलायनि गया इलाय मोनहां आरो आखाइना एसे बारल'बानो मोनबाय नै मोनबाय दे देग्लायनिफ्राय थायदों आरो जानोसै गय साहा लोंखांनायनि
बिदिबा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ बोरै मोनखो दिनै आसा खालामो मोजांखौनो मोनदों नोंथांमोना दिनै भिडिअखौबो बिदिबा नोंथांमोना अननानै भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामना होगोन लोगोसे साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै लागोन नोंथांमोना अलाव थुनानै ला जाहाथे आं भिडिअखौ आगारनाय लोगो लोगोनो नोंथांमोना आं भिडिअखौ नुनो मोननाय बायदि थाबनो बिदिबा नोंथांमोना बेल आइकनखौ दाबिना लागोन लोगोसे साबस्क्राइब खालामनायजों आरो अननानै बयबो शेयार खालामना होगोन आंनि बे फिसा चेनेलाव नोंथांमोननि अननायनि गेजेरजों जौगालांनो हानाय बायदि बिदिबा नोंथांमोना जोबजासिम नायलांनो थाखाय साफ्रोमनिसिम साबायखर थाबाय गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर बाय